बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव 22थि थुलुंगा फोरबो फालिनायनि लोब्बायै हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि बानजायदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि बानजायनायाव 22थि थुलुंगा फोरबोआ थांनाय 20 अक्ट'निफ्राय जागायनानै दिनै जोबथा सान। दिनै जोबथा साननि हाबाफारियाव मुलुगसोलोंसालियाव फरायनाय गुबुन गुबुन हारि माहारि आरो गुबुन गुबुन बिफानफोरनि फरायसुला फरायसुलिफोरा 22थि थुलुंगा फोरबो हाबाफारिनि गेजेरजों गोजोन खौसेथिनि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि बानजायदों। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंह आरो मुलुगसोलोंसालिनिनो रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारिया बाहागो लाफैयो। यूनिवर्सिटी वीक मोनसे जाय छात्रफ्रा बिसोरनि थाखाय मोनसे बिराद गिदिर मोनसे फेस्टिवल बियो आरो बे बड'लेण्ड यूनिवर्सिटीनि 22थि भार्सिटी वीक जायखौ जों होननानै बुंदों छात्रफोरनि देरसिन मोनसे फेस्टिवल बेयो जोंनि माखासे यूनिवर्सिटीनि थाखानाय माखासे कोर्स रिलेटेडनि बादैबो इन एडिशन टू दैट कोर्सेस नैबे जिनिसा मोनसे लोगोसे थांफानाय मोनसे कारिकुलाम एक्सट्रा कारिकुलाम को कारिकुलाम होननानै बुंजायो आरो बेयो जोंनि एडुकेशननि मोनसे पार्ट होननानै बुंजायो। बे जिनिसा बाहाय मोनफ्रोमबो रोखोमनि मोनफ्रोमबो फोथारावनो बादायलायनायजों भर्तिक बे जिनिसा आरो बे जानाय जोंना जादोंमोन सानबानि सिगां फैयै फैयै दिनै जोबथा दिन बे जोबथा दिनाव नैबे कालचारेल रेलि दिनै जों दिरुननाय जादों। कालचारेल रेलिया नैबेखौनो मिन खालामो जे बे यूनिवर्सिटीयाव मोनसेल' हारि बा हारिसाजों दाजानाय नङा बे यूनिवर्सिटीया बाव गुबुन गुबुन हारिफोरनि माखासे कालचार दङ माखासे थांनानै थानायनि बहुद बायदिसिना थानाय जिनिसखौ नैबेनि कालचारनि नैबे रेलिनि थ्रुयै जों बे जिनिसखौ देखायनो हायो आरो यूनिवर्सिटीया बेखौनो बुंनानै एसे प्राउड जानो हायो जे यूनिवर्सिटीया बेदि गोबां हारि हारिसाजों एडमिशन होनो जानानै सोलिनाय मोनसे यूनिवर्सिटी। स' यूनिवर्सिटीया जों बेखौ लानानै दुगा दुनो हायो जे यूनिवर्सिटीया गोबां कमिउनिटिसफोरजों एडमिशन लाफैनानै सोलिनाय मोनसे यूनिवर्सिटी आरो मा बुंनो दिनै फैयै फैयै नैबे जोबथानाय दिनाव नैबे कालचारेल रेलिखौ दिहुननो हानायनि गेजेरजों जों बेखौनो देखायनो साननो हायो जे यूनिवर्सिटीया गोबां रोखोमनि कालचार यूनिटी एंड डाइवर्सिटीयाव नैबे यूनिटी एंड डाइवर्सिटी यूनिटी यूनिवर्सिटीया माखासे गोबां डाइवर्सिटीजों ज' दाजानानै माबानाय नैबे कालचारेल रेलिखौ जों बे दिनैनि नैबे प्रग्रामनि थ्रुयै जों बेखौ दिरुननाय जादों। खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा मिनिसोरां मोसाहारि आं एडुकेशन डिपार्टमेन्टनि आरो बे बड'लेण्ड यूनिवर्सिटीनिनो आं कालचार सेक्रेटारि आरो दिनैनि जोंहा बे बोसोरफ्रोमबो जाबाय थाग्रा बायदियैनो जोंहा जे भार्सिटी वीक जादोंमोन बियो जोंनि थांनाय 20 तारिखनिफ्राय दिनै लास्ट 20 तारिखनिफ्राय जादोंमोन आरो दिनै जोबथा सान बे जोबथा सानाव जोंहा माखासे कालचार रेलि कम्पिटिशन बिदि लादों आरो बेयाव जों गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय गुबुन गुबुन जेनाखि हारिखौ जों रिप्रेजेन्ट खालामनो हादों आरो जों मिन्थियो बे कालचारा जोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट बुस्थु जों हारि होननानै सिनायजानोब्ला जोंहा बे कालचारनि थ्रुयैनो फैयो बियो जोंनि हारिनि सिनस्रि होननानैबो जों बुंनो हायो मानो होनब्ला दिनै जों बायदि स्टुडेन्टसफोरा बे कालचारखौ जों फोथांनानै लाखियाब्ला बे उनफोराव बियो गोमानानै थांगोन मानो होनोब्ला जों दिनैनि स्टुडेन्टसा गाबोननि लिडार जानो हागौ जोंहा लिडार हिसाबै जों बयबो कालचारखौ जों अनसायनो गोनां आरो जोंहा मोनसे हारि हिसाबै जों बे कालचारखौ जों सिनायथि हिसाबै जों लाखिनो गोनां गोजोन्थों। जेननायनिफ्राय जोंहा बिदिनो स्पर्ट्सनि इभेन्ट्सफोर दंमोन लिटारेरिनि डिबेट्सनि इभेन्ट्स आरो लास्टआव जों मैया 24 तारिखआव जोंहा कालचार इभेन्ट्स दंमोन बेयाव गुबुन गुबुन इभेन्ट्सफोर लादों जेरै सिंगिं कम्पिटिशननि बेलायाव जोंहा रबीन्द्र संगीत भुपेन हाजरिका जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि देंखो बिदि गुबुन गुबुन इभेन्ट्स लानानै जोंनि कालचार कम्पिटिशनखौ जों खुंफुंनो हादों।